channel and my new video. So guys, ini बेरायनो नागिरदों आं बुंखादों next video आंना बेरायनो जागोन। ओमफ्राय थांसै होनलांबाय थादों ओमफ्राय आबो मोना फैजोब्बाय आरो खालि एकदम रेडि जाबाय आङो हेलौ लासै लोगो ओमफ्राय नै सनना गाना स' नायलांबाय थादो गाइस दिनै भिडिअखौथ' नै गारिया जायो उन उन थांगासिनो जोङो हा ओमफ्राय लामायाव सासे लोगो दंबावो आरोखि नेगासिनो दं वाइनफोरनि ओमफ्राय जोङो माने आखाइ हैनांदोंमोन नालाय एसे लेट जाबाय गरम थांसै गाइस दायो ओमफ्राय नै बहाय थाबाय थाया नोंसोर आब' नौलाय नौलाय थुयखायो दा बियो ओरैनो हर जिखुनु लामायाव नेनो मा आयौ लायो आङो मिथिबाय बिसोरखौ मा सानदों दाउ खिथियाव नेबाय थादों सानबाय थाबाय आङो मान फैबानो जायो थांसै गाइस दायो आंना मोनबाय पिंकि इस दल'थार गाइस दायो नै सफैबाय जोङो थांगासिनो दायो जोङो थांगासिनो दङ मामोनलाय रायमनायाव दायो मोनहैनानै खिथासिगोन आरो ओमफ्राय बिथाङाबो बावैसो गोदान चेनेल खुलिदों आरो मा होनोमोनलाय एक्सनि टेक्निकफोराव जायफोरा नायाखै थांनानै नायबानो जाबाय आङो चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन आरोखि थांनानै नायबानो जाबाय बर'जों बर' सापर्ट खालामलायदों ना सापर्ट खालामनांगौ थांसै गाइस दायो जालांबाय थादो मेथाइ लाफैनो दायो ओमफ्राय इन्डिया गोबालाजोब्बाय आरो खननैसो जाबाय नोंना ओमफ्राय थांसै गाइस दायो मोनफैबाय आरोखि ना ओमफ्राय एकदम प्रब्लेम जानानै होबाय बेयाव जोंनि गारिखौ लांनो मोना ना बिदि जिपसि गारि नामा बेजोंसो थांनांगौ ओमफ्राय दायो जाबाय आरो फिक्स ओमफ्राय सासे दङ दै बै सासे आं दा खिथागोन बहुद हेल्प खालामबाय आरो जोंनि ओमफ्राय दायो आं खिथागोन बिसोरथ' थांसै गाइस दायो नै गेटआवहाय एसे फट' लानो बिसोरो एन्ट्रि लाहैग्रोनो नागिरदों एन्ट्रि लायाबा हाबनो मोना एसे नाम साम हैग्रोनांगोन ओमफ्राय दायो हैनो नागिरबाय स' जों नै फट' खेबजानो फैबाय आरोखि नै गेटआ मेन गेट बेनो ओमफ्राय जों खिन्थु बेजों थांनो मोना बेजोंहाय एसे माबा ब्लक थक जानानै दङ जायगा ओमफ्राय जोङो बैजोंसो थांगोन ओमफ्राय दायो थांसै रायमना नेसनेल पार्क गाइस बिटिसि सोमोन बेवहाय दसे फट' सट' लानोसै ओमफ्राय थांसै डाइरेक्ट नै गाइस आब'आ बे सान्दुङा एकदम थारलै गाइस स' दायो थांसै जोंबो थांनांगौनो ओमफ्राय दहाय थांना होनदोंमोनलै आरोखि ना दायो थांसै फैबाय नालाय आब'आ फैबाय नालाय ओमफ्राय नै जाय सासे दंबावो बोरै एन्ट्रियानो जायाखै आरो ओमफ्राय नों जोंखौ नोगोर गोजान थाबाय एकदम माबानिफ्राय दखाननि दैया गोलैलायबाय उनै जुलाजोबबावबाय खन्द' Kamera jelas nih, tengok. Ada sini lagu payang na. Tutur sigang Ayo, halang ya. Video kalau nunggu apa phone sila pelari kan. Ayo. Oh. Video jalan terah. Aduh dia nggak blok kalam gini. Blok kalam gini. Ayo kita jalan nih. Deh. Jadi hotel kalam berik nabi. Thank you. थांसै दायो गाखोबाय आं दिनैसो फार्स्ट टाइम गाखोनो आरोखि ना माबायाव बिदि गारियाव जिपसिना मासि not सिगां गसंबावबाय स्नि जों दायो एकदम गाइस दायो मोनफैबाय एकदम माबा आंखौ मुसुखुरा मोननाय बायदिसो नुबाय आरोखि ना गाइस दावराय दङ बबेयाव नै दावराय दंमोन बैयाव थांजाला ओमफ्राय बै बोरैबासो नुथारबाय गियोलै गाइस थांजाया गाइस नै एसे बेयाव रेस्ट लाथ'बाय आरोखि ना एसे गोजान एसे दंबावो ससे ओमफ्राय थांसै दायो हाग्राबारि थांसैलाय नै दायो
guys, ngày đi mà thấy mình xem một anh ấy cái quang gì đủ cái này là cái này gitu guys माने बेयाव ल' फैदों लकेसना माने बहुत गोजान फैनानै बेल' आरोखि ना ओमफ्राय बेयाव दैजों गेलेयाबा माथो खालामनो बिथिंजायबो मोजांमोन आरो खिन्थु साननि थाखाय बारा मोजां नङासै ओरैजाय ओमफ्राय दङ नै ओरैजाय थांसै गाइस बहुत गुसु आरो माने बहुत गुसु दैया दायो आङो एसे गेजेरथाराव दंफैयो आरोखि ना गेजेरनि एसे गोजौआवहाय मा फैबाय जेब्ला जेरावबो दैयाव थांसै ओमफ्राय खिन्थु दैयावहाय 1 मिनिट 2 मिनिटसोनि बारा गानानै थानो हाया आरोखि ना बहुत गुसु दैया ओमफ्राय नै बहुत फट' खेबजानो थाखाय बिथाङा जोङो फुरा थिगला जाजोब्बाय आरोखि गस्ला ड्रेस बेलेग ड्रेस लाबोनायबा मोजां जागौमोन ना जों मिथियाना गाइस ओमफ्राय दायो मिथिफैबाय ओमफ्राय बहुत अन्थाइयाबो लिमोनद्रा जानानै दङ ओमफ्राय बेलेन्स स' गाइस थांसै नै दायो उफ बहुत खस्थ' खाबाय आयो रे मा guys थांसै going गारियाव दलथा गैया नामा ओमफ्राय लै आंनि गुल्ला बोरैबा सुबु लांदों दख'ना लिमोनद्रा गाननानै हरे बहुत खस्थ'लै हमथानांगौ बानांगौ आं फैगासिनो दायो नोंसोरो दैजों फट' लायो ओमफ्राय जों सानैजों फट'खौ लानो मोनाखै जायगायाव लायसैना ज'नो खेबसेनो अल दुलाराय फरायसा आफाद mana Raimuna is tahu baik bili-bili aja sampai बहुत खस्थ' ले guys खस्थ' नङा मा नामाव जिपसि खस्थ' मोनाखै ला makanya jipi-jipi kosong lagi pino kenapa? Bila guys skut boरैबा nih ibarat sih siapa kalam tang siapa nggung udah menggaunin menla sana naik ya एकदम गाइस मोनबोजोब्बायमोन आङो एकदम फुखानानैसो ओमफ्राय दायो माबायसै मानो बेलाय फट' लासै बेयाव दसे लायाखैमोन थांसै गाइस दायो नै मानसिफ्रा एकदम दखान सोलिगासिनो ओमफ्राय दायो थांसै गारिया नै मना फट' लागौमोन नामा फट' लागौमोन थांसै गाइस दायो मनाया बारा फट' खेबजानो मोनासै आरोखि सानैया बारा सिटि जाजोब्बाय बिदिनो जाखायो जेबो नङा थांसै दायो लास्ट बारावहाय मिथि आंनि थांसै गयिं दायो दखानाव मेथाइ जानो फैदोंमोन आरोखि इन्डियान लाजाला हालोद गाज्रि जाजोब्बाय आरो उन्दैनो ओमफ्राय दायो मेथाइ जानो नेगासिनो चाइनिस फुड सेरफांगुरि चाइनिस फुडआव दंगासिनो मेथाइ मोनबानो जाना थांसै थांगासिनो बियो थांसिगोन आरोखि थांसिगोन एडभान्स दा नुनाय नङा दा खोमसि जागोन बेनि एडभान्स बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन ना थाबैनो जों सानैखौ ज' मोनफिनगोन आरोखि थांदो दे बाय बाय आब' उइ आंना आयौ बिलुम माथो जेबो गैया फैसा फैसा जेबखौ मोननाय लोगो लोगो गेलेबायसो नायलाय गाइस होआ सना आं थाङा बहा थांदों मांख्रि बिलि मांख्रि दे उसुमैना बोरैबासिनो लेखि मिलायगासिनो नामाथाय ओमफ्राय आलु बटा आरो itu ki ayo guys ओमफ्राय नाय आरो नायखे आरो itu ki मुदुफुल बिबार बाथोन आरो नाय ना बुथु गेम गेलेगासिनो ओमफ्राय ओरै टिभि नायगासिनो माखासे बिराद खोमसिसो आरोखि ना आं लाइट होआखै खोमसि माने आं गैया नालाय बिथिङाव बाव खामानि मावनायाव फैनांदों थेंक इउ ओमफ्राय सिंग्रायाबो नोगोद फिसा सेरफांगुरिनि सिंग्राब्रा बियो नोंखागौलै बेफोरो ओमफ्राय एकदम फिसा आइयो थ' गाइस दायो न' मोनफैबाय आरोखि ना नुवालै मुथु सिखाला मुथु आं बहाय थाङामोन दे बहाय थाङामोन नों आंखौ नुवाखै दिनै नों बहाय थांदोंमोन ना मारिया मा लाबोदों नोंनो मा मेथाइ लाबोदों मारिया
मा लाबोदों? दहाय थांनाय गय जादों आरो दहाय दाबो दहाय गारियाव लाबोदोंमोन ओमफ्राय दाबो जोबाखै ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच होनलाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय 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 Bye bye.